ससमा गाननांगौ इयाव ससमा गानाबाथाय एकदम माबा नायनो हाया सान्दुंजों मेगना जोंख्लाबजोबो नोंथांमोना नायनो हागोन गासिबो बरफ गोलैजोब्बाय बैफोरथिंजायना रानजोब्बाय आरोना शुटिं खालामनो बहुत मोजां बे जायगाया नायबानो जाबाय नोंथांमोना फाइनालि जोंहा बरफ गोलैबाय गोलैगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै जुम खालामबा सिनायो बरफखौ नायनो हागोन नोंथांमोना बरफ गोलैबाय No train, only walking. बिराद गोजौ हाजोआ ससमा गाननांगौ इयाव ससमा गानाबाथाय एकदम माबा नायनो हाया सान्दुंजों मेगना जोंख्लाबजोबो बिराद गुसु पूरा बरफ जाजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन 230 ओरैनो नांगौ ओरै थांबावनांगौ तामाम गोजौआव एकदम टपाव दायो थांगासिनो दङ जोङो अख्राङाव बिरनो नैबे बुस्थुखौ लानांगौ अख्राङाव बिरनोबा ससमा फिननांगौ नै नायनो हागोन नोंथांमोना नोंथांमोना नायनो हागोन जोबोद मोजां बे जायगाया जोबोद गोजौआव दंफैयो आं दा अक्सिजेन बिराद खम ओरै नाहरनो हागोन नोंथांमोना एकदम ओरै थांगासिनो दं गोजौआव गोजौआव एकदम थिखिनिसिम थांनांगौ जुथाया सिजोब्बाय नै नोंथांमोन जों दायो नै अख्राङाव बिरनो थांगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय या बरफ गोजा गासिबो हिउ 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 नै नाय लामा साफा खालामनांगौ नै नायबानो जाबाय आगानखौ बेसेबां गोथौ गोथौ हाबो हेलौ एभ्रिवान जों दायो अख्राङाव बिरनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ 1 फुटनि बारा हाबो बरफआ नैबे जाहैबाय पान्जाबनि एमजि गुन्दा ओमफ्राय नैबे नेपालनि एमजि गुन्दा नायबानो जाबाय नोंथांमोना सुदुरबायसो इयो नोंथांमोना बेरायनोबा फैनो हागोन बेयाव जोबोद गोथौ गोथौ बरफ हाबो नै आगानखौ नायनो हागोन नै जुथाया क्या करो लोगोफोर नोंथांमोना बेरायनो गोसोबा फैनो हागोन बे जायगायाव बरफखौ नायनो बेसेबां गोथौ गोथौ हाबो
Holy moly, guys! This is the picnic place in Ladakh. नोंथांमोना नायबाय था ओरैबो नाहरनो हागोन लामाया नै hey नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद मोजां जायगाफ्रा ओरैबो नायनो हागोन लामाफ्रा बरफ जाजोब्बाय सब ओरैबो नायनो हागोन नोंथांमोना बरफ जाजोब्बाय So नोंथांमोना नायनो हागोन जोबोद मोजां बे जायगाया शुटिं खालामफैनो बिराद मोजां अक्सिजेननि थाखाय बिराद प्रब्लेम सानाबो खाथियावनो दं नै नायनो हागोन नोंथांमोना बरफनि लामाखौ नायबानो जाबाय जोबोद मोजां बरफा 2 फुट जाबाय बेयाव जेथिंबो बरफ गोजा उठिया वीडियो है करी आसिबो उठिया साइड में मारना बर्फ से मारना ग्लास में नहीं मारना साइड में मारो इधर मारना था मेरे साइड में मारो यार मेरे साइड में मारो ग्लास में नहीं मारना इस साइड मारो बर्फ को मारो हाँ ग्लास में नहीं लगाना लग गया यार लग गया उसको सारे ज्यादा लगी क्या देखो मर जाएगा ये मर जाएगा कुछ नहीं है तो फिर मासूम वाला रोको पर Ruby the deck. हो गया यार क्या कर रहे हैं